You love me? Hello, Sona. Ingin bukan kekesan. Amalnya penyesaran-penyesaran kali ini nanya musuh. আমি মহাবিদ্যালয়ৰ তৰফৰ পৰা শিক্ষাগুৰু তথা পুৰণি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে নৱাগতসকলক আদৰিব বিচাৰিছোঁ। হয়তো আমাৰ বহুত দেৰি হৈ গ'ল এই সুবিধাৰ কাৰণে। এইটো Kami mau mati sendiri. Ayo hai. Dorsua pribadi. Ayo hai. Kami berdoa sebagai penyerta dan ayo hai. Oh my God. Angin Sansubapuro, oh my god. Angin village ni bunga जादों दहलासुबा, oh my god. आङो दायो क्लास 6 आव फरायगासिनो दङ, oh my god. Hobi হৈছে বিহু ডান্স। Mansipura kan, Mansipura yang namu jaman. आङो मोसानानै मोजां मोनो मोननायालाय। जोङो साथानिबो जोङो आबो सानैजों नायगोन आरो बेनि सिगां जोंहा सार बिथांमोननिसिम गोजोननाय बावहरबाय। हेलो জনমনে রহমান তুমি ভাল পাই নাচি ভাল পাই তুমি সদায় কন্টিনিউ নাচি থাকা নাকি এটাই মাত্ৰ ভাল পোৱাটো নাথাকে মানুহৰ হয় নহয় বিভিন্ন ধৰণৰ ভাল পোৱা বস্তু থাকিব পাৰে এইটো নাচ কৰি ভাল পাওঁ এইটো কৰি ভাল পাওঁ তুমি যে মাত্ৰ মই নাচি ভাল পাওঁ বুলি কৈছা মাত্ৰ নাচি থাকি পেলাই ভাল পাওঁ নেকি जोङो मार्टिन अफिसे बारा जानानै मोजां मोनदों सेसे कमेडि जाखायो जों बयबो मिथिगौ ना मोनसे कमेडि डायलग होनो थाखाय खावलायदों मार्टिन बिथांखौ दा रमान्टिक सुबारा मोजां मोनो Hello, Sona. Nengkau nyarikan nutara kekesan. मार्टिना जंसे नों जा डायलग नायदों नोंनि खाथियाव जितु गसंनानै दङ बेखौ नायनानै एसे साबोन जारमाना हायाखै आं एसामिसआवनो बुंगोन बुजिनो थाखाय দুলুমণি ৰাভাক মানে চাই মাৰ্টিনে এক্টিং কৰিব এতিয়া হা অলপ হেল্প কৰিব লাগিব দুলুমণি ৰাভাই চশমা কাণ লাগলো নহয় অসমীয়া শুনা মোৰ এইকেইটা ক্লাছ শুনিলে তোমাক দেখিবলৈ বৰ মন গুচি যায় Samsungnya si reaction tuh mau yang lo biasa orang hari Samsung ah, Samsung mau yang mana itu dialog di bawah dialog itu rupanya kalau mana acting juga di bawah reaction tuh di bawah deh.
Enggak, jangan makan. खुलुमबाय आंनि मान फरायनायनि बिदा बसुमतारी आन्दार क्लास 1निफ्राय फैदों बेखौ बुंला मा खालामनानै मोजां मोनो बेखौ बुंला खानांगौ आं जाबादा मोसौ जाबादा जा मोजां मोनो आरो सासे बिनानावा आं मालायफोरनि जरा जरा खानायखौ नायनानै मोजां मोनो बिनानावा मोसानानै मोजां मोनो बिदिब्ला माबायदि मेथाइजों नोङो बांसिन मोसानानै मोजां मोनो बैसागु ब्रेक डेन्स हागोन ना हाया ब्रेक डेन्स हागोन ना हाया फुटबल प्लेयार जों स्टेजआव गेलेनांसिनो हागोन नामा बिलनखौ लानानै जोंनि गेजेराव जों मोनथिनाय बायदिब्ला बिसोर सानैबो फुटबल प्लेयारनो बिदिब्ला जोङो बिथांमोनखौ जोङो नैबे समावहाय बिलनजों फुटबल गेलेहोनो नागिरदों आइनि खाथियावनो दंखायो जोङो सासे जोनो होगोन सासे बिनानावा बेवहाय बिलनखौ मोनसिगोन बिनिफ्राय बिराद गोसा जोनानै गिदिर बैसागु मेथाइजों नङाबा होजागोनबा खावलायाव थां ডিগ্ৰীৰ হয় মই চিনিয়ৰ ছেকশ্যনৰ মোৰ ঘৰ ইয়াতে ভেলগাঁও মহলীয়াপাৰা মই যোৱা বছৰ নতুনকৈ ইয়াতে এপইণ্টমেণ্ট পাইছোঁ নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী দেৱজিৎ কছাৰী মোৰ ঘৰ চিউনি মই যোৱা বছৰ ইয়াতে নিউকে এপইণ্টমেণ্ট পাইছোঁ এটা ৰিকুৱেষ্ট আছিলে সাপোজ তুমি অৰুণা বাইদেউ লগ পালা অৰুণা বাইদেউ বিয়া হোৱা নাই তুমি তেখেতক কেনেকৈ প্ৰপ'জ কৰিবা অৰুণা বাইদেউ দেখুৱা You love me? আজি কি কৰিব ইচ্ছা আছে আজি কৰলো নহ'লে কালিৰ পৰা ছাৰ বাইদেৱে হ'ব মোৰ নাচাটো চাবই লাগিব নে নহয় এটা গীত বজাই দিয়ক দুজনে নাচিব এতিয়া এতিয়া এটাই অনুৰোধ ডান্সটো চাম আমি
निफ्राय मान बावनो सानदों फार्स्टआवनो बे मान बावनो थाखाय जोंनिनो कलेजनि प्रिन्सिपाल मेम बिथांखौ मिस्टार फ्रेसार्स मिस्टार मार्टिन बर'खौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय बरायनायजों लोगोसे मान फालिजों लोगोसे जोङो गांसे फाइल गथायना होनाय जागोन थ' मिस्टार मार्टिन बर' एसे सिगाङाव फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय অলপমান আগত আহিবলৈ অনুৰোধ হ'ল এয়া হৈছে আমাৰ মিষ্টাৰ ফ্ৰেচাৰ্ছ মাৰ্টিন বৰ' গাছেই আশা এয়া মিষ্টাৰ ফ্ৰেচাৰ্ছ মাৰ্টিন বৰ' Miss Freshers Dulumuni Rabha, অলপ আপোনাৰ এয়া হৈছে মিছ ফ্ৰেচাৰ্ছ बिथांखौबो बरायनो थाखाय आङो जोंनिनो प्रिन्सिपाल मेमखौ मान फालि लोगोसे गांसे फाइल गथायनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय गासिबो आखाइ हमलानांगौ दा नैबे समाव आं बिथांमोनखौ जाय बिथांमोना मिस्टार फ्रेसार्स आरो मिस फ्रेसार्स मोननो हाबाय बिथांमोन सानैखौबो माने दुइ डान्सनि थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय दोंसे बर' दोंसे असमिया बा राभा जायखिजाया मोनसे जागोन बर' दोंसे आरो गुबुन मोनसे लेंगुवेजाव दोंनै माने जिहेतु जोंहा बेयाव राभा आरो बर' मोननो हादों नङा होनबा बेखायनो आङो खावलायनो सानदों जे राभा दोंसे बर' दोंसे सानैजों माने डुएट डान्स खालामनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय Mr. Freshers, you want to sing? Thank you.